Fasal ti pramothani luaji jangwabai sadra trisha madhav bisyo khlai jaka kaisa lokothom panda a pandan bisingtei amsai lokorong bak jaka rignai manjaka TTIDC chairman Jagadish Debroma jorania khala ti pramoth president Tony Debroma sabjon chairman Debashis Debroma Mojlispur YTF ni president John Debroma Lemon Debroma TWF ni district president khobite kubun adongrok Abandani bisingti rishon bakjangmani yakla amsani lukroni bising nuksaka khatongmo aba haikino financial abo tebodal bidol samang butang yakon harjakna hinu shaka banda mansani narabai rok जों खबर काहाम माखा गादिसि हापांबाय खोदों याफारमानि यागुलो जों जायथकमानि अबो बुसकानि बुटनि सिगां बेवाइसा हायनहाय जोंनि बुकुक जोङो नगो गान्दरब फानो जों रिगनाय गांसे गांसे याफारनानै हनै वानसुकमानि रिगनायबो सफरगा गबा एक लगे जोंनि मिटिं डेट दमाने 20-25 दिन सिगांनोसिम खायजाक दमाने अबनि दिनै अरो पान्दा दैफा जोंनि बरमोना दारजन दांसवा सुबजाक जत्त बरमोना बुबाग्रानि सेंकराक जिक्सं खरकसा खाय आं ताबुकते बमुं सावै जरा नाहालिया जोंना नासिक दंगाखिया ओ पश्चिम बरजला स्कुल पश्चिम बरजला विलेजनि जोंनि बुखौ गाहामसं ताखौ गाहामसं बनि बागै आंबो बाराखायनो सावै अरो गथम दंनाय बमासं हानकसं जत्त बरमोना रत्न पारफेया जापानि जिबा याफारि जों अरो जे माने याफालायनाय अपरंगरो खाको फुबाय नायथक खायि कोनो हयजय इंलायावै वालाय सबाय इंलायावै अबगाहाम अबहामिया आबदिरक इंलायावै सिरियाल नामा जे फाइमानि आइकेन याफार काइतलां जाबोदि हनै आं नरनो गबगो कखा जों उरां ताबो बुबाग्राबाय याखायबा बुबाग्रानि सुकांफानो जोंनि दिप्रासानि बखरगो ताबो बाक्सा ताबो फानो जाजाक दंफानो जोंबाय फायाखौ किन्तु दिप्रा हास्टेनि 42 लक्ष बरफ वानजय थुरुक दिप्रा मणिपुरी बिहारी पान्जाबी गोबां जाति दैयै मकक ठीक 42 लक्ष बरफनि बखरगोनो ताबो कक थाइसा हाबजा बुबाग्रा दिप्रा हानो दिप्रासा एलाकानो सिमितयै तेकाशा राज्य तेकाशा हास्टे खामानि बागै जबा खालाय दङ हनै जों अब खायमांखा जत्त बखरगोनो अब खावै जोंनि आन्दोलन जाति इंबै दङ गोबां बरफ ताबो जिरानियानि बरफ जे दंनाय रक अरनि वामजि रक बर अरनो दंसिनाय बर मते मा थांलिया आगतलानि बरफबो वामजि रक अरनो दंनाय मोहनपुरनि बरफबो मोहनपुरनो दंसिनाय बेखाय जों आलादा हा खागैनि दि माने अब कोनो भारतनि संविधाननि बिरोधिया भारतनि संविधानाव दङ उरां भारत कतर राज्यनो सिगागै गोदाल राज्य फायो उत्तर प्रदेशनो आसु कतर राज्य आगि एमपीसी 85 जन एमएलए 425 जन उत्तर प्रदेशनो सबाई तेकायसा गोदाल राज्य उनखा उत्तराखंड ताबो बिहारनो सबाई तेकायसा राज्य उनखा छत्तीसगढ़ झारखंड मध्य प्रदेशनो सबाई तेकायसा राज्य उनखा छत्तीसगढ़ तेलंगाना आंध्र प्रदेश राज्यनो सबाई तेलंगाना उनखा संविधान बरफ निबागै आइन बरफ निबागै दरकार नाखाय आइन संशोधन खायो